बर' बिजों सान फालिफुंदों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा। आसाम आरो बर' हालामनाङैनो दिनै 18 मेआव बर' बिजों सान फालिनायजों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा मुरमेला गेजेर फरायसालिनि मददथिजों बर' बिजों सान आरो खन्थाइ आरो सुंद' सल' आवरायनाय हाबाफारि फालिफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' बिजों सान फालिफुंदों टंलानि साखाथि मुरमेला गेजेर फरायसालिनि नब्लाङाव। फुंनि हाबाफारि बादियै थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर' बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मतिलाल बसुमतारी आरो रुंसारिफोरनिसिम बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि प्रदीप बर' बिथाङा। बर' बिजों सान फालिनायजों लोब्बा लाखिना खन्थाइ आरो सुंद' सल' आवरायनाय हाबाफारिबो लायो। हाबाफारिखौ सामलायो आफादगिरि बुद्धेश्वर बर' बिथाङा। हाबाफारिखौ बेखेवना होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि लोगोसे मुरमेला गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कमेश्वर बर' बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा। लोगोसे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि टंला दख'रा एबसुनि आफादगिरि राजिब बर', बिबानगिरि कालाइगाव दख'रा एबसुनि आफादगिरि फिरुज बसुमतारी, टंला दख'रा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे फरायसुला फरायसुलि आरो मेलेमजिबि थुनलाइ सिबियारि बिथांमोन। गाहाय आलासि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा खौरांगिरिनो फोरमायनाय राव। 18 मे 1963 मायथाइयाव दिनैनि बे गोथार सानावनो बर' बिजोंखौ क'क्राझाराव मोनसे साबसिनसिन एरिया क'क्राझार आरो बै समाव उदालगुरि बर' मैखोम थानाय बे जायगायाव गिबियै बर' बिजोंखौ गायसननायनि थांखिखौ बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद चुरियाया आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवनानै होदोंमोन आरो बेवहाय मन्थ्रि रुपनाथ ब्रह्म आरो लोगोसे जयभद्र हागजेर, सनाराम फावसेन, जगेन्द्र कुमार बसुमतारी, गौरीकान्त ब्रह्म, मदाराम ब्रह्म, कमल कुमार ब्रह्मजों लोगोसे वीरेन्द्र नारायण ब्रह्म पाटगिरि आरो गोबां सरन नार्जारी, समर ब्रह्म चौधुरी, प्रसेनजित आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे बिथां सानसुमै बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव बर' रावनि बिजोंखौ गायसननाय जादोंमोन आरो जोङो बै समाव सेरखाय बेरखाय जानानै थानाय बे बर' फिसाफोरखौ खौसे खालामनो जोङो 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद दादों आरो बिनि उनावहाय जोङो बे रावखौ जोङो माबोरैहाय जोङो रैखाथि होनो हागोन बे ओंथियैनो जोङो बर' बिजोंखौ गायसननो थाखाय नारा नाथा नाजाबोदोंमोन आरो बेखौ जोङो 1963 मायथाइ दिनैनि गोथार सानावनो जोङो गायसननो हादोंमोन आरो दिनै बे फैयै फैयै 59 बोसोर बारबाय आरो दिनै बे गोदानै दाजानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव टंला प्राइमारिनि हेफाजाबाव आरो लोगोसे बे मुरमेला गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बे बिथांमोननि नाजानायाव दिनै बेवहाय गाजा गोमजायै बयबो बेवहाय ज' जानानै जोङो 18 मे बे गोथार सानखौ फालिदों आरो बेवहाय आङो फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिसेसकै आङो जर'खायै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोना मिथिखायो जे बर' रावा दिनै 90 फारियाव भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबबाय आरो बे रावा मोनसे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनायथि मोनबाय आरो जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बे रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा डाइरेक्टरेट दङ आरो बेनि अनगाबो बिटिआरनि एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइ आरो समाजारि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोंहा बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेट जों मोननो हादों बे गोजोनथाव बाथ्रा आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद आरो जोङो माखासे जोंनि लोब्बा आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लोब्बा आफाद आरो बर'नि जेसेबां गौथुम दङ आरो बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जिल्ला आरो जोंहा गुदि बर' थुनलाइ आफादफोर दङ बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव
दिनै बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय जों बे रावखौ डिजिटेलाइज खालामनो थाखाय नाजादों आरो थांनाय 67थि बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर कसुबारियाव जथुम्मायाव भारतनि गिबिसिन नोगोरारि हादरगिरिया गावनि आखाइजों बिहुं होननाय मोनसे ट्रेन्सलेसन गुगल्स बेखौ बेखेवनानै होदों आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे प्रजेक्ट दङ बे प्रजेक्टखौबो मावफुंनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिया गोबां जेंना जेंगोनाजों खारनो गोनां जादों जेरै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय आरो दानि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिजों जों मारै जुजिनानै थानो हागोन आरो जोङो भारत सरकारा जुदि बेखौ बाहायोब्ला जोङो भार्नाकुलार मिडियामखौ माबोरै जों फोथांना लाखिनो हागोन बेनिखायनो जोङो आसाम सरकारजों जोङो आरो बिटिआर सरकारजों सावरायगासिनो दङ आरो आसाम सरकारा बावैसो बिथाङा तामुलपुराव मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगानिफ्राय बर' रावखौ 12सिम लांनाय माने 12 थाखोसिम लांनायनि खोथाखौ फोसावबाय बे गोजोनथाव बाथ्रा जोंनि थाखाय आरो जोंहा माखासे जायफोरनिखि गोजौ फरायसालि दं बेखौ हायार सेकेन्डारि जौसिन फरायसालिसिम आपग्रेड खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो जायफोरनिखि टेट पास जानानै दङ बर' बिजोंनि बेखौबो सुस्रांनायनि राहा बेखौ लागासिनो दङ आरो लोगोसे जोङो माने जोङो बर' बिजोंखौ रैखाथि होनो थाखाय दानि ग्लबेलाइज मुगाजों खारफानानै बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो साहा बागानाव जेरोखोम आसाम सरकारा मोनसे मडेल स्कुल खुलिनायनि खोथाखौ बिथांमोना फोसावदोंमोन आरो बेबायदिनो जोङो बर' बिजोंनि मडेल स्कुल मडेल फोरोंगिरि माने फरायसालि गायसननो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो बिथांमोनहा उननि हाबाफारियाव लागोन होननानै बुंदों आरो जायफोरनिखि भेन्सार कलेजफोर दङ जायफोरनिखि भेन्सार कलेज दासिम सोलिनानै दं बिटिआर आरो बिटिआरनि बाहेराव बे कलेजफोरखौबो जोङो प्रभिन्सियेलाइज खालामो सोरखारि खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुंदोंमोन आरो मोनसे हाइ लेभेल डिसकासन जादोंमोन बेवहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे जोंहा मन्थ्रि बिथांमोनहाबो दंमोन दा जोङो आसा लाखिदों जे बे कलेजनि जेंनाया थाबैनो सुस्रांगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय जायफोरनिखि प्रभिन्सियेलाइज कलेजफोर दङ बेवहाय बर' एमआइएलनि पस्ट क्रिएसन खालामनाय जादोंमोन आरो बेबो थाबैनो एपइन्टमेन्ट थिसननायनि राहाया जासिगोन आरो जायफोरनिखि बर' माबाखौ केन्डिडेटखौ बिजाथिखौ असमिया बा गुबुन माबायाव स्कुलाव होदोंमोन बे रेसनेलाइजेसन पलिसि बेखौ जोङो लाबोफिननो थाखाय आसाम सरकारखौ बुंदोंमोन आरो एलिमेन्टारि सेक्सना जाफुंसारबाय दा हाइ स्कुलाव एसे दंबावो खामानि बेबो जाफुंसिगोन बेनिखायनो जों आसा लाखिदों बयबो माने बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानायजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जोंनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनायाव जों बर' थुनलाइ आफादखौ मदद होगोन आरो दिनैनि बायदि बेबायदि जोङो हाबाफारि लानानै जोङो इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज होनो हागोन नामा आरो इयुन जोलैया जाहाथे बे बर' रावखौ आंगो हिसाबै आजावनानै लानो हायो रायजो राजाया आंगो हिसाबै आजावनानै लानो हायो बेखौनो जोंहा मोनसे थांखि दंखायो आरो बे थांखिखौ जोङो सम सम जोंहा केबिनेट सिइसि आरो जोंहा थान्दै मेलाव जों सावरायदों आरो माखासे जोंहा गोबां माने बेबायदि हाबाफारि आखायाव दं बेराफारसेथिं जों नुबाय जे दिनै बर'नि जिखिनि राव बे रावखौ माने गोरों मानसिफोरा फरायब्ला बांसिनै बर' जायफोर गरिब न'खरनि माने मास पिपुलासो बेखौ बांजायो बे बेलायाव बेयो जोबोर माने ओंथि गोनां बेयो सोंथि जोङो बुंबोदों जे जोङो बर' बिजोंखौ गायसननायनि ओंथिया मामोन जोङो टाउन सोहोराव थानाय गामियाव थानाय गासिबो बर' फिसाफ्रा गावनि बिमानि रावजों फरायनानै मानसि जागोन डिग्रि लागोन बेबायदि साख्रि बाख्रि लागोन बे ओंथिसो बर' रावखौ 1963 मायथाइनिफ्राय आरो 1976 मायथाइयाव प्रथम गिबि मेट्रिकखौ होयो आरो मेट्रिकनि उनाव जोङो बर' एमआइएल हिसाबै गुवाहाटि बुहुम फरायसालि आरो जोङो नेहु शिलंआव आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जोङो एमआइएल हिसाबै थिसननो हादोंमोन आरो दिनै फैयै फैयै दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि इनफरमेसन टेक्न'लजियाव जों बे बर' रावा जे बिराद माने गोजौ थाखोआव थांबाय 90 फारियाव हाबबाय अफिसियेल लेंगुवेज जाबाय
बे रावखौ नेवसिगारनाया थिग नङा आं बेनिखायनो होनो जायफोरनोखि मेगन गुनुफोर दङ लेखा गोरोंफोर दं गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव होनांगौ आरो दिनै बर' बिजोंजों होनानैनो जोंहा IAS मोननायबो दङ HS मोननायबो दं अनेक जोंहा डाक्टार इन्जिनियारबो जाबाय ओमफ्राय जोंहा भाबा इलेक्ट्रिक माबायावबो जोङो साइन्टिस्ट जाहैनो हाबाय बे माने गोग्गाथावना माने मोनसे खोथा बेनिखायनो आङो स्पेसियेलि बर' थुनलाइ आफादनि जानानै जर'खायै बयखौबो आं खावलायदों जाहाथे जोङो गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होयो आरो हारिमा सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जिथुनिखि हम लेंगुवेज जानो थांगासिनो दं जे 3 बोसोरनिफ्राय गावनि गथ'खौ होनो हासिगोन अब्ला माने हयथ' बे बर' बिजोङा थांनानै थागोन आरो बेखौ गेरेमसा मोनसे माने मुलुग दरबाराव लांनो थाखाय जों बयबो नाजानांगोन दिनैनि बर' बिजों सान आरो खन्थाइ सुंद' सल' आवरायनाय हाबाफारि फालिफुंनायजों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर' बिथाङा खौरांगिरिनो फोरमायनाय राव खुलुमबाय गासैनिसिमबो दिनै बर' बिजों सान 18 मे जा फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनसे हाबाफारि लादों जे बेनो जाबाय सुंद' सल' आरो खन्थाइ फरायनाय बेखौ गाव गावनो लिरना लाबोगोन लिरगिरि बिथांमोना आरो बेनि थाखायनो बे हाबाफारिनि जानानै बा जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय दायो जोङो जिथु दिनैनि हाबाफारि जोंहा बे ओरैबायदिमोन जे फुंनि 8 रिंगा बाजियाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोङो फिरफिला बिरहोनाय बे जालाङो नैथियाव जोंहा मुंख्लंफोरनिसो बिबार बावनाय बे बिबार बावनायखौ जोङो लेङाइ आफादगिरि मतिलाल बसुमतारी बिथाङा बावो आरो बिनि उनावनो जोंहा रुंसारि बिथांमोननिसिम जाय गेदेमा बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादखौ दाजेनबाय बा जोंनि बर' बिजों बा जायखिजाया हारिनि जेंना जेंनाजों जुजिनानै जायफ्रा बिथांमोना खामानि मावलांबाय जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननिसिमबो जों बिबार बावो आरो बेखौ बिबार बावजेनो जोंहा लेङाइ आफादगिरि आरो सासेबाव प्रदीप कुमार बर' बिथाङा आरो बिब्दियैनो जोङो दसे सम माने जोंनि जायफोर लिरगिरि गोदान बिथांफोर फैदों बिथांमोननि मुंखौ जोङो रेबथुमनाय हाबाफारि लायो रेबथुमनायनि उनावनो जोङो जोंनि दिनैनि जा सानसेनि हाबाफारि गाजा गोमजायै खुंनो लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै मुरमेला गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बे माबानायाव दैदेननायाव जोङो बेयाव मुरमेला गोजौ फरायसालिनि बेयाव जोङो दैदेननो लादों आरो बिब्दिनो जोंहा 10 बाजिसोनिफ्रायनो जोंनि जा सुंद' सल' आरो खन्थाइ फरायनाय हाबाफारि बे जागायजेनो आरो बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना जादों बेनि थाखायनो जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां तरेन बर' सारा जोंनि हाबाफारियाव नुजाथिफैदों जोंनि खावलायनाय लेखायै आरो बे हिसाबै जों माने जोंनि जिल्लानि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनाबो बिथाङा नुजाथिनाय आरो जोंजों बाहागो लानायाव जोङो गोसोआव दुंखांनाय मोन्दों आरो जोङो जोबोद थुलुंगानाय मोन्दों आरो बेयाव जोङो आसा फारिदों जोंनि फैबाय थानाय उन जेनेरेसन बा जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोराबो जोंनि नैफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय फैगोन आरो गाव गावनि सानखांनाय बा गाव गावनि सोलोंनायजों थुनलाइ सोरजिनाय फारसे गोसो होगोन आरो बेखौनो जोंहा थांखि लानानै जों दिनै हाबाफारिखौ खुंदों आरो मिजिंथिदों जोङो बिब्दि उनफारसेबो जोङो मावलांनो हागोन जोङो नाजालांगोन मावलांबाय थानो जोंहा मोनसे साननाय दंबावो आं फोरमायनो हागोन जे जोङो इयुन फारसे जोंनि लाइमोनफोरनि आरो आइजोफोरनिबो जोङो आलादा आलादा मोनसे लिंक दानानै जोङो खन्थाइ बा सुंद' सल' बा थुनलाइ सोरजिनायनि मोनसे आबहावाखौ जोङो सोरजिनायनि जोङो मोनसे थांखि लादों आरो बेखौ जों फारि फारि मावलांनो थाखाय आगान सुरगोन आरो बेयाव जोङो बयबो जोंनि रायजो राजानि बर' फिसाफोरनि जुदि जोङो मदद मोनोबा जोंनि जिल्लानि गासैबो साफ्रोमबो सोलोंथाइ गोरों मेगन गुनु सुबुंफोरा जोंखौ जुदि थुलुंगा होयोब्ला जोंखौ मावनायाव जोंखौ जुदि सहयोग खालामबा मदद होयोब्ला जोङो दावगालांनो हागोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि जा माने हाबाफारि जोंनि बर' हारिनि थाखाय जिथु बर' बिजोंजों फालिनाय बे जाहाथे जोंनि जेरावबो मावफुंनाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो मोनसे जोंनि बिजोंखौ फोथांना लाखिनायनि फारसेबो जों बयबो सुबुङानो सानलायगोन बेखौनो मिजिंथिनानै आं दिनैनि जिथु मोनसे सुंद' फोरमायथि होनाय बेखौ आं माबाबाय आरो नोंथांमोननि जा बिजों माने मिडिया
नोंथांमोननिबो आं साबायखर जासिना आंनि बुंनायखौ फोजोबबाय दा बे हाबाफारिनि गेजेरजों जे औ दिनै औ लेखा दिहुननायनि माबाफोर हाबाफारि लादों जोङो सानलायनाय जादों जे जोङो बिब्दि जोंहा मोजां मोजां सुंद' सल' बा खन्थाइ फैगोन बेखौ जोङो खेबसेयावनो जोङो हायाबो जानो हागौ जों खेबथाम खेबब्रै खुंनायनि उनाव जों मोनसे खन्थाइनिखौ खन्थाइ सुंद' सल'निखौ सुंद' सल' मोनसे कम्पाइलेसन जोङो मोनसे बिजाब बहनलांनायनि जोंहा मोनसे थांखि दङ आरो बेखौ जों सावरायखानाय थांखिबो लानाय जादों बे हिसाबै जोङो मोनसे थुनलाइ सोरजिनायनि मोनसे आबहावाखौ सोरजिनो जोङो साननाय जादों आरो